Hey, सनामोन हैप्पी दिवालीलै गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बावगार हायै फेमिलिफोर जारलालै सनामोन जारला जेरैथिंबो माने बिराद गावगासिनो आरोना अब्लाबो नोंथांमोननिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बावगार हायै फेमिलिनिफ्राय हैप्पी दिवाली बयनिसिमबो जोंनि सनामोन नायगिरि नोंथांमोननिसिम गासैनाबो मोजां ना खबरा सनामोन जोङो दिनैसो नुजाफैलायबाय आसा खालामो लोगोफोर दिनैबो एसेबाबो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होननानै दसे सम दान्दिसे नायलांदो जोंनि भिडिअखौ जाय नेनानै दङमोन बावगार हायै गोसोखौ नायनानै एसेबा मोजां मोनदोंबा लोगोफोर कमेन्ट मोनसे गाहाम मोनसे खालामहरबानो जाबाय लोगोसे आरो लाइकखौबो थुनो दाबावदो योखिमोन जोङो बिदिनो जाबाबो जायाबाबो माबा लाबबाय थागोन लोगोफोर एसे माब्लाबा साननै सानथाम लेट जाबाबो दे नोंथांमोना गाज्रि मोननो नांला नायलांदो बिदिबा सनामोन दे होमबालाय भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोखिमोन बारा बखिबाय थाथ'ला आरो खनसेबाव हैप्पी दिवाली बयनिसिमबो थारैनो जोबोद समायबाय जोंथि मानसि जेरैबो न'आव थानायमोनबा आंहाबो आदा बाजैमोनजों नानि बाबुमोनजों खथ'बा इन्जय खालामगौमोनलै नाथाय दा एबारनि दिवालीया आंना गुबुननावसो जासिगोन मा जाबायानो मेहेरमोननावसो आरोबा मोनसे खुसिबो नांदों मेहेरजों दिवालीखौ दिनै सानैबो जयैनो बमबो गावनो मोनसिगोन लोगोफोर बेकग्राउन्डनि माबा साउन्डखौ नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय मानो होनोबा जा डिस्टार्बलै दिनै एकदमबारे मेसिनानो सालायबाय थायो मा बुंबावनो आरोना खाथिनि मेसिनानो ओरैबायदि गाबोना मा बुंबावनो बन्द जागौबा नेयो दसे सम नाथाय गैया जि गोबाव माबा सालायोना मेसिनखौ नेनो हाला आरोना आङो टाइमा थांगौजोबो दावराव खोनाफैजोब्बाय भइसा माबा साउन्डआ हाबफैजोब्बाय आरोना अब्लाबो नोंथांमोना जेबो साननाङा लोगोफोर बिदिनो बानायनोसै आङो दिवालीबाथाय लाइटजों जोंनाय बाथि जा समायखायो रिथि रिथा जेरैथिंबो नाथायबा मादि जाबावगोन थुनथुलियाबो आंखौसो गोगोम रायहरबायना ओमफ्रायथ' फाग्लिया मा बुंलाबायदों बेलाय आंखौलाय हिनजाव गोदान माबा हौवा गोदान फिसाय आंखौ हाबासो जाखो नंखोना माखो बेलाय जाया दे थुनथुलि नों एसेबांबो गिनाङा दे आंखौ आरोबा आंबो मिथिगौ मेहेरा आंखौ मोजांखौनो मोना आबैमोनहाबो एसे रागा जोंदबलायबायदां आरो आंबो थाबाय थानो हालाना आइमोनाबोथ' बायदिसिनासो बुंसिननानै थांबावबाय आं सिरि सिरि ओंखारलांनोसै बे न'निफ्राय न'आवनो थांफिनसां मा जायो जाथोंसै मालायनाव बिदि हाबा जाया माया सिख्ला मानसियालाय बोरै थाबाय थानो हानो दे माखासेथ' मोनथिखाबायानो फुरा आरो रायजो राजाफ्राबो मोनथिनानै बेहाय माबा मोनसे जाफैबा मोनथिखासिगोनानो बोरैबा नांगोन ना गोसोआव बिस्राबो मालाय मादै हाबा जाहां दङ बोरैबा गोसोआव गाज्रि मोननाय फैयोना बै हौवा लागोआ मोनथियोब्ला मा जागोन बे साननैसो फन फैयाखैथ' बेसो आंनाव दहायबो खेबबा मिस कल हरदोंमोन फन मानो हमा होनना मेसेजबो खालामदोंमोन नाथाय आं रिप्लाइखौनो हरासैलै आंनि जिउआव आरो मोजां फैगोन ना फैला आंनो मिथिलालै बेनिफ्राय गाज्रि सानसो नुसिनगोन नामाथाय कलेजावबो थांसानोनो लाजिनायसो मोनबाय आङो मोनथिखासिगोन ना दाहालागै मोनथिबाय माखासे लोगोफ्रानो खोन्थालाजोबखासिगोन खमला सिं जा गाज्रि नोजोरैसो नायसिगोन जोंखौ खोमसिखौ स्राङा दिनै जेरै सोरां खालामजोबो ना थिग बेबायदिनो जोंनि जिउआव बायदिसिना जालु जालाखौबो स्रां खालामजोबथारथोंलै गासिबो थाबैनो बेफोर दावराव दावसि माबा माबिखौनो बाथारबायलै आं आयै नंगौ नाथाय अब्लाबो बे दावराव दावसिखौथ' नोंनो लाबोजेनदोंना आबा बिदिबो नङा जे आं हाथरखिखौ एसेबां गाज्रि मोनदों थेवबो आयै दे दिनैनि दिनावथ' खमसे खम बेफोरखौ बाद होदो आंनि जिउआव प्रब्लेमाथ' बिदिनो फैलाय थांलायखाना ओमफ्रायथ' हैप्पी दिवालीलै आयै दे हैप्पी दिवालीसै आबा ओमफ्राय हाथरखियालाय बोरैथो आयै आङो बाथिखौ बैथिंजायबो लांनो खोन्थादोंमोन बिखौ लामाथिंजायहाय बेखौनो दोनहैदों बियो आरोथ' बमा गावनांगौलै आयै बमा गावनो ना मानो माथो नोंनि माबा हाबासो मोनजाहांहाय बेथा बोरै जाथारखो दायै हाबा मोनजाबायो नामा सिरि थाथ' जायखिया ओमफ्राय हमनानै ला जेन'बा नों हाथरखिखौनो मोनफ्रांबायलायनो अब्लाना मारै जागोन बेनाथ' बिमा बिफाया हाबा होथार हाबा होखागोनसो बुंलांबाय
दा नङाबाबो उनफोराव लागैबो बिसोर गारगोन जानो नोंखौ। मोनथिला दे आयै मा जागोन मा जाया उननि बाथ्राखौ आं दानो सानथ'वाखैलै जि सोलिबाय थादों सोलिबाय थानो हो दे। बिदि होनना जाया नों जे सासे सिख्लाखौ लाबोना दोनफैबाय न'आव बेसो दा मेन खोथाया एसेबां गोबाव मानि थाबालाय सोरलाय मा बुङा जानो बुंखागोनानो। बुंथों दे आयै बुंनो हो माथो जानो। दे ओरैनोबाथ' गाज्रि नङा गथ'आबो हाथरखिया थेवबो गोसा खें खें मोनबाय थाबाय हायाबा। जागोन दे मम आरो नों बेबायदि टेनसन दालाबाय दा थासै नैबे नोंसाला थासान्दियाव। बोरै टेनसन लाया जानो दाबो नोंनि बैसोआनो जेबो जायाखै नालाय टेनसन जाखागोन ना नोंनि नोमायालाय। सान मोना बेखौनो सानफ्लांबाय थादों आंहा दामानि नोमफाजोंबो रायलायबाय थायो आङो मा खालामनाया साबसिन जागोन होननानै। दे आं बम गावहैनोसैलै आयै हाथरखिजों दे बेखौबो बम गावनो लिंसै आं बैथिंजाय बायराथिं। आरे नै आबा खोनासंलाय जे जारलासो मोनगारबायहां मा बुंबावनो आरो। हाथरखि नानिया फिथाबो बानायनो होन्दोंमोनहाय दहाय बिबैया जानो होनबाय थानायखाय मावनाय दांनायफोरावबोलाय मोजाङानो गथ'आ। हामजो लाबोबाबो गाज्रिथ' नङामोन थेवब्लाबो दा सम जाथ'वाखै नालाय बेखायनोसो आंहा होनो खें खें मोनबाय थादों। अरे बा दे मोजां खेब एकदम मोजां खेबथार दै हलेबा। आरो आंनि फट'आ मोजां फैखायो मानोना आंनि फना दाम गोसानि ना नोंनि बायदि बे दाम खमनि नङा। ओमफ्राय बा दिनैहाय नों दख'ना गानलायना एथ' मोजां देलायदों। थोर जाम्बि दिवालियानि माने मा एसे मोजां साजिनानै सेंग्राफ्राबो फाग्ला जानांगोन ना एसे मोजां माने रिल्स बानायाबा इनस्टायाव मोजां फट' होआबा बोरै फाग्ला जानो थुनथुलिनि दिनाय। ओरैबाबो नों मोजांखाना देलायोबाबो देलायाबाबो खेब्बायल'था खेब्बायानो थानांगो आरो मोजां फैयाबाबो खेब आं दायो चुज खालामगोन मोनसेनो। ओमफ्राय नै आंखौ दिनै एकदम किउट समायना सबसे माने लाइक पारि बायदि एकदमबारे जास्ट वाव अरखि नुवारदों दा नुदोंथ' र'। फाग्लि एसे ओरै माबा गेद्दा गिदि जानानै खेब्रा मा नोंनालाय खेबनायाबो मोनसेल' माबायाव खेबो होनबालाय मोजां स्माइल। आंखौ जेन'बा मोजांखौनो नुमारगोन दे आं फट'आ जेरै बिउटिफुल ना बेबायदिनो रियेलावबो बिउटिफुल खादा माथो बुंनो आरो थुनथुलिखौलाय। नुदोंना जोंहा न'आबो बेसेबां समायना नुदों नोंसिनासो माबाल' सावदों खोमा ना मा होनोमोनलाय बाथिल' सावदोंदां। औ आरोबा नोंसोरा माथो फैबावना नोंस्राथ' बिदि लाइट बायनोबो फैसायानो गैयाबा। नोंस्रा आइयाबो मैगंसो फानोबा बिनिफ्रायथ' नोंसिना आफायाबो थेलासो बोयोबालाय बहानिफ्राय आरो बिदि लाइट बायनो हालायनाय जानो न' आरो साजायमालाय माखौ साजायनो दिनाय नोंसिना न'आनोबा गैया। बोरैबा बुंखाबाय थुनथुलिया माथो खालामबावनो थुनथुलि जोंहा बारा एसेबांबो गैयाबालाय। आरोबा जोंहा मेल्ला केन्डेल्सबो दङ लाइटखौथ' बानायबावना नोंस्रा बे गोबोरखिजों लिरनाय हाजों लिरनाय न'खौलाय मा एसेबां साजायबावनो ना। अब्लाबो नों बम माखासेखौ लांदो आं हरगोन दे आरो केन्डेल्सखौबो लांबा लांदो। बमखौ जागिया गावनो होनबाय थादोंमोन जोंहा मोननैल' पेकेट बायनो हादों। जागोन दे आं बमखौथ' हरगोन नाथाय मालाबा आं नोंखौ खामानि थिनगोन बिनि बदल दै आरोबा दे फट'आ खेबग्रोदो आं फैसाबो एसे हरगोन नोंनो दै। थुनथुलि आं दायो बे माबा आंखौबो खेबदे नोङो। आं खेबनायाथ' खेबगोन नाथाय लाइटजोंबाबो जेजोंबाबो नोंखौ समायनाय नङालै। आं माने गुफुरना मानसिया एकदम जोंखोल जोंजोबखायो लाइट गैयाबाबो मानसियानो मोदानजोबखायो आङो एकदम बिउटिफुलबो ना। नाथाय नोंहा जाबाय सरि दै गाज्रि मोना नाथाय सैथो बाथ्राना कालारा एसे ब्लेक नालाय नोंना बारा साथिनाय नङा आरो खोमसियाव थाबाथ' नोंखौ बारा सिनायनोबो नागिरा ना फट'आवबो फैनाय नङादां नोङो। फैगोन खोमा दे थुनथुलि मोजां जायाबाबो खेबसाबदो मोननैसोल' ना जेबो नंला दे खेबना होजागोन बियो बाट आंखौ ना जेरैबाबो समायखायो आरोना फट'फोरावबाबो माथो खालामबावनो कालारानो बेनोसैबा नोंनाबो ना। नों मोनसे खामानि मावा मानो आंनि मेकआपखौ थिगसे फुनदै नोङो एसे साइज नुबाय बायगोनदां जाम्बिलाय देलायनांगौलै नङाबा सोरथो नोंखौ नुना फाग्ला जानो ओरै महरानो गैखाया। महर मोजांबासो नों एसेबाबो सासेबाबो मोनसाबनो हानाय आरोना बयफ्रेन्डखौ। माथो खालामबावनो इसोरानो बेखौनो हरबायबा आंनो महरखौ। आं बेहाय दिवालीनि फट' रिल्सथ' बानायदों नाथाय गोसो सिङाव खें खें मोनबाय थादों र'। गाबोन सोरांबानो आरो आं ओंखारलांगोन
मोजांबा जानो हागौ मिहिरजों हाथरखिजों बिसि फिसाय खम बमा फुथायगासिनो बिसोरो गावसिनि मोजां मोननाया साक्सेस जानाय बायदि मोनलायनानै माबा थुनथुलिनाव अर नांथों होननायनि बायदि बम फुथायगासिनो बियो रंजा बाजानो बे हाथरखियाथ' लज्जा गैयिया बिसोरखौ सानबानो फाग्लि बायदिसो मोनलायलायो आं दसेबाबो खुसि थानो होनबाबो हाला आं थुनथुलिया नाथाय आंबो खम नामा मिहिरा नुथों होननानैसो जि साजिखादां आंखौ नुनाबाथाय माने आंनि महरखौ नुबानो बे जा फिदा जाखायोना ओरैनोबाबो हाथरखिखौ देलायबाबो हाय नङा दिवालियावथ' सानैजों रमान्टिक बायदि माबा ओरै दिया बाथि सावलायलायदोंदां माने दालायथो ओरै बिबार साजिलायोना बिबार एकदम साजायनायाव आखायाव ओरै हमलायलायबाय बे मिहिरा माबाखौ दालायथो देखायोना फट' खेबनाय रिल्स बानायनायनि थाखाय एसेबाबोथ' आरो हाथरखिया बमब्रायना लानायनि खोथाना मिहिरखौ सानसन डान्स मारिनानै आखाइ हमलायलायनानै दासो मोनदों नोंखौ मिहिर होननानै बिदि होननानै एकदमबारे रमान्टिक रायलायनानै बोरैबा आंथ' बोरैबासो नंखाबायलै वाव होनलायथारबाय बे मिहिराबो आरो आं बेयाव हारसिं रिल्स बानायगासिनो दिवालिनि थाखाय आं थांस्लाबनोबो मोनासै आइयानो लाखिबाय बे आइयानो मिथिबा मा जालायगासिनो मा जालायाखै सोर मिथिबावनो इसोर हाबा जानाया एसे सानब्रैसो जालायलांबायदां खमजोंसो उरायहोमारदोलै दोनमास दिनै सानैखौबो नंखायखौनो ओमफ्राय हाथरखिया बाबथाब थालायगोन बे मिहिरनाव आयौ आं सिबाय मिहिर होनलायलायनानै मिहिरखौ गोबाख्रबलायलायगोन बे बादावबाय आङो मिहिर होननानै मिहिराबो नंखायखौनो गिनाङालै जाम्बि गिनाङा आं दङना नोंनि सेरावनो जास्रायलायगोन बियो ओमफ्राय हाथरखिया है आं गियो बिदि गावनायखौ बोरैबा गिजोब्बाय आं जाफ्लालायगोन बियो लैजा गैया नंखायखौनो बमनि धामाकाखौ गिफ्लालायस्रोगोन बे रमान्टिक जाफ्लानो थाखाय मिहिरखौ बेबायदि गावनिथिं माबानो थाखाय फुराय होजोबगोन आं नोंसोरखौ रागा जोंबा बम लानानै थांफाखाजोब नामाब्रा हो ओइ आब' फैद' बम गावनोसै मानो बेयाव थाबाय थाखो नोंलाय फैद'लै आब' गावहा माबा गावनो गिखोना माखो दिनै गथ'आ नै मिहिराबो थांबाय बेयाव हाथरखिजों बमा गावनो होननानै हाथरखिजोंसो गावनोसै बा लोगो फैदोंना फैदों नुदो बिमादैखौ लोगो लालायथारासै बमाखौबो दाम गोसानिखौसो लाबोखादों खुनु खोथा गैया बरिया गावनो मोजांनो दे गावखादो ओमफ्रायथ' फैगोन बोसोराव देनां नोंनि माबायाव होजों बिहाव बिखुनजोनावसो जासिगोन दा दिवालियालाय नोंना आब'आबो ना जेन आंहा नै बे न'आव जेबोआनो मोन्थाय गैलासो बिदि बुंखाबाय दिवालिबाबो आं फैगोनसो खुनु खोथा गैया फैनो होनब्लानो फैनो मोननायबाथ' खोथायानो मा जागौमोन नाथाय देनां नोंबो जोंनो लेंहरबाबो गावहासो फैनो सोलाबा आब' होनलायथारगोन बियो आरोबा जोंथ' बेहाय नोंनि मोन्थाय गैया होनाखैना माने बिबाना एसे बारायो नालाय फैगोन बोसोराव आरोबा बिहाव बिखुनजोजों बेवाइ गोदानजों बमा गावदो जोंनावबो आलासि जाफैदो दे ओमफ्राय आबैयाथ' न' सिंनिफ्राय ओंखारलाहाय आब' जि गिबाय बुरिया दिनै मानोबा आइना देहाया गावनोबा सुख गैयाहाय आरो बादावग्राबो जाबाय माबा बैसोबो जालांबायना माथो बुंनो सिगाङावलाय बिदि नङामोन ओमफ्राय मोनसे खोथाया मा आब' बेहाय खोथाया आंनि हाबानिसो सोलिदोंमोन दानाबा जोंना बाथौनिसो सोलिलायलांबाय माथो बेनोथ'हाय हामाथो बुंबावनो लाखिथावजायाबो थिनहरथावजायाबो गोबां उसुबिदा जाबाय बाराबा माबा आब' मा होनोमोनलाय बेखौ हाथरखिखौ सप्तासेल' लाखिनानै थिनहरफिनदोना जोंबो हाबा जायामाया बिदि लाखिबाय थानो हायाना मालाय सिख्ला मानसिखौ बाबुखौथ' दाना हाबा होथ'खाथारनाङा आब' थिनबाबो बुंबाबो नोंसोरबो मानिनाङा गथ'नि लाइफआ बरबाद जाजोबगोन फरायनांगौ दं मा दं दानो बेफोरबायदि साननाय सम नामा बेहा आरो गोसो थोनायफोर थाबाबो हाबा होथ'खायामोन जोङो गोसो थोनायबाबो नोंगुमैजों आंजों जि सावरायबाय दा जेबो सलुसनखौनो मोनथ'वाखै नानि दे उनाव रायलायनोसै दे ओमफ्राय फैद' आब' दसे माबा सावहैनोसै खाराबाथि माबा माबिनो सावहैदो दे ओमफ्राय दसे थानानै साहा एसे लोंनोसैहाय ओंखाम जानायनि सिगां दहायबो लोंनाय जायासैना जमा खेबसेनो लोंसै औ दे होनबालाय समाबोदि माबोरै थाबैनो थांथारोने नानि मालाबानो फैयै फिसाला गिदिर देरलायबाय नोंबो सिख्ला जाबाय आरो नायनाय बिहामजो मोनलायनायसो जाबावनोसै आरो दिवालिखौ गोसोखांबाथ' मोनसे आलदा फिलिं फैखायो ने उन्दै समखौ गोसोखांबा दाबो बोरैबा मोनो आं आब' माबोरै जोंनाव माबा दिवालियाव मालायफोरखौ नायना थानांगौमोन ने मोनसे समाव बेबायदिबोमोन जोंना आरोबा
आदा बर'सानि अननायावल' खेबसे जोङो दिवालीखौ जि मोजां बानायनो मोन्दों। एखनबाथ' थाव गैया, एखनबा बिदिनो बायदिसिना हेन-थेन जानानै जोंना दिवालीया मोनसेबो मोजां जायामोन। गोसोआव दं नानि आंबो। बिदिनो आरो माबा बयहाबो खुसि जाब्लाबो जोंहा नायनानैल' इदि थानाङोमोन ना। गोसोखांबा बोरैबा गोसोखौनो गिलिर मोनलायलायो आं आब'। ओमफ्राय आदा बर'साखौथ' नुनोनो थांला आङो। दा बियो दिल्लीयावसो थासै नानि। खेबसे लोगो मोनदोंमोन आं, जोंहानि लांगोनासिम फैबाय, थांबायसो। ओमफ्रायथ' दा बिहाबो फेमिलि दंसै खोमा न'? जियानो जा, अब्लाबो आदाया जोबोद मोजां मारमोनलै ने आब'? औ मोजां, आरो आंनि सासे थार लोगोबोमोन ना। बबेबा समाव आंखौ ओरैबायदि हेफाजाब होदोंना, आं बिनि थाखाय जेब्लायबो मोजां बोरल' बिनानै होखायो। जेब्लायबो मोजां जाथों बिजों। औ आब'। आरो बाबा फिसालाबो दङनो मालाय सासे, बेबो सेंग्रायानो जासिगोनदां। ए नंगौ, मालाबा गामिफोराव फैबा फैबानो जायो न' जोंनावबो। आदा बर'सानि फिसालाजों ओमफ्राय जोंहा मेहेर बाबुजों जोंनाव जमा आलासि जाफैबानो जायो। दालाय जोंनाबो बाबु दंखायोना। खथ्थ'बा सिगांनि लोगोजों लोगो मोनलायबा खम इन्ट्रेस्ट नांगोन न' आब'? बुंदों मालाबा फैगोन होनदों। दे थाब गावहैद'। औ दे आब'। नानियाबो नै बिलाइनाय समा सफैथारनोसै।